जेब्ला अख्राङाव इसोरनि आरफआ बिगुल सुगोन अब्लाना बुहुमाव हरखाबै हाखा दावरा जागोन आरो बुहुमाव गाबख्रावनाय जागोन आरो बुंगोन गावजों गाव नायगोन आरो गावजों गाव मा जाखो बेखौ हमदांस्लाबनो हानाय नङा। सरासनस्रायै जेरै सानफ्रोमबोनि खामानि बेबायदिनो मानसिफ्रा खामानि मावबाय थागोन आरो बे समावनो हरखाबै सोरबा जुदि मबाइल हमबाय थादोंब्ला मबाइल दांबाय थानाय मानसिया गोमोरलांगोन। मानसिफोरा रंजा बाजा पार्टिफोर खालामबाय थादों। मानसिफोरा रंजा बाजा बबेबा रेस्टुरेन्टफोराव बबेबा दखानफोराव जाबाय थानाय समफोरावबो गोबां मानसिफ्रा हरखाबै गोमालांगोन। बै सानखालि फोथारबारियाव दुब्लिबारियाव खामानि मावबाय थानाय सुबुंफोराबो हरखाबै लांखोजागोन। बै सानखालि सोरबाया जुदि बहाबा दावबायनो थांदोंमोनब्ला बहाबा बासनि सिङाव दङब्ला बबेबा गारिनि सिङाव दङब्ला बिनिफ्रायबो थोंजोङैनो लांखोजागोन। बै समाव मानसिफोरा सोमोनांगोन। मा जाखो हमदांनो हानाय नङा, मानोना गावजों लोगोसे थानाय मानसिफोरानो माखासेफोरा हरखाबै गोमालांदों आरो बुहुमा बै समाव सोमावग्लुंजागोन। सोरबा ट्रेनाव दङब्ला ट्रेननिफ्रायबो गोमालांगोन, गोजौ फारसे लांखोजागोन, हरखाब गोमागोन आरो लोगोफ्रा गाबख्रावगोन। बै सानखालि लामायाव थाबायनाय मानसिफोरा लामानिफ्रायनो लांखोजागोन एबा हरखाबै गोमालांगोन। बै सानखालि जायफोरा एर'प्लेनाव दावबायलांदोंमोन, बहाबा गोजान जायगाफ्राव थांदोंमोन, एर'प्लेन सिंनिफ्रायनो बिसोरो हरखाबै लांखोजागोन एबा हरखाबै गोमालांगोन। बै सानखालि हस्पिटालाव थानाय बेरामिफोराबो एडमिट जानानै थानायफोराबो हरखाबैनो गोमालांगोन। बयबो खौसेयै जानो लोंनो जिरायनाय मानसिफोरनि गेजेरनिफ्रायबो सोरबा हरखाबै लांखोजागोन। बै समाव सोरबा हाथायाव थांदों, बै समाव सोरबा शपिं खालामनो थांदों, बै समाव सोरबा बबेबा महलाव थांदों गोबां बाजारफोर खालामनो थाखाय। नाथाय बै बाजार खालामबाय थानाय समावनो हरखाबैनो साडेनलि मानसिफोरा सुबुंफोरा गोमागोन आरो सोरगो फारसे लांखोजागोन। बै समाव बुहुमनि जेरावबो हाखा दावरा जागोन। बुहुमनि नखरफोरनिफ्राय हरखाबै मानसिफोरा गोमालांगोन। जानाय सम, लोंनाय सम, जिरायनाय सम, जेखि सम जाया मानो, बै समाव बै सानखालि हरखाबैनो माखासे मानसिफोरा लांखोजागोन, गोमालांगोन। सोरबाया सरासनस्रायै सानफ्रोमबो खामानि मावबाय थानायफोरबायदि खामानि मावनायनिफ्रायनो लांखोजागोन। सोरबा दाहोनाफोरा फोथारबारियाव खामानिफोर मावबाय बायगोन, सोरबाया मोसौफोर गुमबाय बायगोन, सोरबाया बोरमाफोर गुमबाय बायगोन। बायदि बायदि खामानिफोर मावग्राफोराबो बै समाव लांखोजागोन।
बै सानखालि एबा बै समाव जायफोरा हाजिरा मुजिरा मावबाय थादों, फोथार बारियाव खामानि मावदों, माइ हादों, माइ गायदों, जेखि खामानि मावा मानो हरखाबैनो गोमालांगोन। हरखाबैनो बेरामिफोरा गोमानानै थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जि बाथ्राखौ खोनाबोगासिनो दङ बेलाय मा? हरखाबैनो मानसिफ्रा गोमालांदों, बेफोरो मा? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर जाहैबाय रेपचार। येस, रेपचार। जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बिथांमोननि थाखाय बे रेपचारा जागोन। बेनि थाखायनो बे बिषयाव इसोरनि बोसोना 1 थेसलनियान्स 4:17-17 सिरियाव ओरैहाय बुङो, आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन, आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन, आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थानायफ्रा थांखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन, आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। प्रेज द लर्ड। बेनो जादों रेपचार, सोरगोआव लांखोजानाय। जोंनि आसा, जोंनि मिजिं, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थांखि, जोंनि मिजिङा बेनो जे जों सानसे जिसु ख्रिस्ट'खौ जोमैयाव लोगो मोनगोन, आरो जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ बयखौबो लांखोगोन। नाथाय जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाखै, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै, बिसोरो बुहुमाव थालांनो गोनां जागोन। 1 करन्थियारि 15:51 सिरि, नोंसोरो थाखमानाय नंगौखौ खोनासं। जोङो बयबो थैनाय नङा। जेब्ला जोबनाय बिगुल सुगोन, अब्ला जों बयबो मोख्रेब गासैयावनो सोलायगोन। मानोना बिगुल सुब्ला गोथैफ्रा बोखांजागोन आरो थै रोङि जागोन, आरो बयबो सोलायहोजागोन। माथाइनि 24:40 आरो 41 सिरि, बै समाव सानै मानसिया हुआव लोगोसे खामानि मावगोन, नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन। सानै हिनजावफ्रा लोगोसे जाथा हुख्रेमगोन, नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बिनि ओंथिया मा? सानै मानसिया हुआव लोगोसे खामानि मावदों, सासेया गालांजादों। सानै आइजोआ जाथा हुख्रेमगासिनो दङ, सासेया लांजादों आरो सासेया गालांजादों। बिनि ओंथिया मा? बिसोर सानैबो मोनसे हानजानिनो मानसि। नंगौ, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों। दिनै गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों, नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावखांनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'नि इच्छा बायदि, इसोरनि हास्थायनाय बायदि जुदि सोलिनो रोङाब्ला, बिनि आज्ञाखौ मानियाब्ला, बिनि बोसोनखौ मानियाब्ला, इसोरनि हास्थायनाय बायदि जुदि थाबायाब्ला, गोबां मानसिफ्रा बै रेपचारनि समाव नागारलांजागोन, थालांनो गोनां जागोन। बेखौ बियो दिन्थिदों। आरोबाव लुकासनि 17:34 सिरि, आं नोंसोरनो रायथियो, बि हराव बिसना गंसेयाव सानै मानसि लोगोसे उन्दुगोन, नाथाय बिसोरनि सासेया लांजागोन आरो गुबुना गालांजागोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ जों गोसोआव लानो नांगोन। रेपचारा सानसे जाथारगोन। जिसु ख्रिस्ट'आ जोमैयाव फैथारगोन आरो जोंखौ लांखोगोन। बे बाथ्राया सैथोथार। नाथाय बै समसिम जों जुदि जिसु ख्रिस्ट'नि हास्थायनाय बायदि जुदि थांनानै थानो रोङाखैब्ला, बै समाव जों जुदि नागारलांजायोब्ला, जों जुदि गालांजायोब्ला, हाबाब बै समाव जोंहा मा एसे गाबनाय जागोन। बेखौ जों एसे साननानै नायनायसाय, माबायदि परिस्थिति जागोन। आंजों लोगोसेनो आंनि गथ'फोरा आंजों थाबायफादोंमोन, आंनि बिसिया थाबायफादोंमोन, आंनि बिसाया थाबायफादोंमोन, आंनि लोगोफ्रा थाबायफादोंमोन, आंनि गासै लोगोफ्रा, आंनि खुरमा बाहागोफोरा सोरगो फारसे, नख्रां फारसे लांखोजाबाय, आरो आं थालांबाय। बैबायदि परिस्थितियाव माबायदि जागोन एसे इमेजिन खालामनानै नायनायसाय, एसे साननानै नायनायसाय, मा एसे दुखुनांथाव जागोन। आरो बे रेपचारनि उनाव जि खैफोदा फैगोन, जि समयसाया फैगोन, बेखौ जों सैसोनो हागोन ने? जेराव एन्टिख्राइस्टनि सम फैगोन, पेरियड फैगोन। एन्टिख्राइस्टनि समनि बेलायाव आङो फंनैसो बुंना होनो हास्थायदों। जोंनि गेजेराव मोननै हानजा दङ। मोनसे हानजाया बुङो रेपचारनि उनाव एन्टिख्राइस्टनि सम फैगोन, आरो मोनसे हानजाया बुङो एन्टिख्राइस्टनि उनावसो रेपचारनि सम फैगोन होननानै बुंग्रा हानजाफोर दङ। दा आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोननि गेजेरावबो गोबांफोरा बे मोननै बाहागोआव थागोन। सोरबाया
एन्टिख्राइस्टनि रुलनि उनावसो रेपचार जागोन होननानै बुंग्रा थागोन आरो रेपचारनि उनावसो एन्टिख्राइस्ट होननानै बुंग्रा थागोन। दा बेयावहाय साफ्रोमखौबो खावलायदों जे नोंथाङा जिखौ फोथायो, नोंथाङा जिखौ सानो बेखौ नोंथाङा सानदो। दा आङो जिखौ बुंनांगौ आंनि फारसेनिफ्राय आङो बेखौ बुंबाय। गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन। दा जोबनाय फारसे थांनो नागिरदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बे बेलायाव बेबायदि बुंदों जाहैबाय माथाइनि 24:42 सिरि मोननानै था, मानोना फोरबोआ बबे सानाव फैगोन बेखौ नोंसोरो मिथिया। जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया, खावलायनाया बेनो जे सिरि मोननानै था होननानै। रेपचारा माब्ला जागोन, सोरगो फारसे जों जे लांखोजागोन, बे बाथ्राया सैथोथार, 100% सैथो। नाथाय बियो माब्ला जागोन बिनि सम, दिन, तारिख जेबो गैया। दा बेयावहाय जोंखौ मा खालामनो थिनदों? सिरि मोननानै थानो थिनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जों जेन जेब्ला बे रेपचारा जागोन, जोंबो जेन हरखाब मेगन मोख्रेब गासैयावनो जोङो बहाबा हाथायाव थांदोंब्ला हाथायनिफ्राय लांखोजाथों, उन्दुना दङब्ला लांखोजाथों, बहाबा बेराम जानानै दङब्लाबो हस्पिटालाव दङब्लाबो लांखोजाथों, बहाबा फोथार बारियाव खामानि मावदोंब्लाबो बेफार मावदोंब्लाबो जेखि परिस्थिति जाया मानो जों जेन लांखोजायो, बेनि थाखाय जों जेन सिरि मोननानै थानो हायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे रेपचारनि बिसय बावना थानाय बाथ्राफोरखौ एसेब्लाबो गोसोआव फैदों। नोंथांमोना बे रेपचारनि बिसय मा सानो आरो लोगोसे एन्टिख्राइस्टनि उनाव सिगाङाव बेखौ नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोदो। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।